खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। धीरेन बर'नि दाबि बिटिआर गोरोबथायाव माखासे बेले-बेजे दं। बिजेपिआ बिटिआरखौ दखल खालामनो नाजानाया दुखुनांथाव बुंदों अनजालि दैमारि। जगिगपायाव माल्टी मडेल लजिस्टिक पार्क बेखेवदों। अखिल गगैआ जोबथेसालि सिंनिफ्रायनो बिसायख'थि गेलेगोन। लाफिकुल इस्लाम आहमेदखौ बुथारनायनि थार बिजिरनाय नागिरनानै एबिएमसिआ फोसावदों। दानिया आबुं रादाब। थांनाय 27 जानुवारि खालि बर'नि सोमावसारग्रा आफादफोर आसाम सोरखार आरो मिरु सोरखारनि गेजेराव जानानै थांनाय थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथाया माखासे गोनो गोथो आरो बेले-बेजे दं। बे दाबिखौ दैखांदों बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि एनडिएफबिनि दैदेनगिरि धीरेन बर'आ। खख्लाबारि बियाबनि बिपिएफनि बिजाथि धीरेन बर'आ बुंदों दि बिटिआर गोरोबथायाव माखासे सन्देह दं। एनडिएफबिनि मोनब्रैबो हान्जाखौ खोमसियाव दोननानै बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादों। एनडिएफबिनि मोनब्रै हान्जाखौसो बे गोरोबथानि गाहाय खालामनो नांगौमोन, नाथाय प्रमद बर' दैदेननाय एबसुनोसो बेनि मोनथायखौ होनाय जादों। धीरेन बर'आ बुंबावदों दि बिटिआर गोरोबथाखौ खालामनायनि सिगां सागानगिरिफोरखौ लानानै सावरायनाय जायाखैमोन। बेनिखायनो बे गोरोबथाखौ बर' हारिनि मेलेमजिबिफोर आरो सोमावसारग्राफोरा गोजोननाय गैया, जायनि जुनै फिन आलादा बड'लेण्डनि थाखाय माखासेया ओंखारबोनो गोनां जादों। बबेखानि थांनाय 9 दानाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुङैनि थाखायनो एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा दिनैसिमबो गावखौ सुंथानाय आरो फसंथानायखौ मोनाखै। बेनि अनगायैबो एबसुआ गावनि सा 609 सोद्रोमाफोरखौ एनडिएफबि-पिनि सोद्रोमा होननानै सुंथानाय होनो नाजादों होननानैबो धीरेन बर'आ गोख्रों अजद होदों। बबेखानि बिटिआर गोरोबथानि दफा बादियै एबसुनि सोद्रोमाफोराबो खाबु मोननांगौ, नाथाय एनडिएफबि-पिनि सोद्रोमा महरै मुं थिसनफानो नाजानाया सोंखारिथाव होननानैबो बुंदों धीरेन बर'आ। ओरैहाय बिटिसि बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो थानाय समाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो हाया होननानैबो धीरेन बर'आ बुंदों। नाथाय बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायनि सायाव धीरेन बर'आ आलादा बानबुंथि होनाया थारैनो साननो गोनां बिथिं। मिरुआव आरो आसामाव खुंथाय गोहोआव थानाय हादरारि दोलो बिजेपिआ बिटिआरखौ दखल खालामनो नाजानाया जोबोरैनो दुखुनांथाव होननानै बुंदों बिपिएफनि दैदेनगिरि डक्टर अनजालि दैमारिया। अनजालि दैमारिया बुंदों दि बिटिसि एबा आथिखालनि बिटिआरआ बर'फोरनि गोलाव सम सोमावसारनायजों मोननाय मोनसे फिथाइ। मिरु सोरखारा संबिजिरखौ सोदांनानै 6थि सिडुलआव बर'फोराबो निजायै खुंथायनि थाखाय बेखौ सोरजिनानै होदों। नाथाय बेबादि फिसा गावखुंथाय ओनसोलखौबो हादरारि राजखान्थि दोलो बिजेपिआ जायखिजाया बेसेनाव दखल खालामनो नाजानाया गोरोन्थि आरो जेरैबो दुखुनांथाव। बबेखानि बिजेपिआ जायखिजाया बेसेनाव बिटिआर दखल खालामनो बुंनायाव गोलाव बोसोर बर'फोरनि सोमावसारनायनि जेबो ओंथियानो थायाखै होननानैबो अनजालि दैमारिया बुंदों। बेजों लोगोसेनो बिटिआरआव गामि दानख'नाय आरो सरजाबफानाय गावजों गाव माखासे एना-एनि आरो दुंहाव थासारि सोमजिनो हागौ होननानैबो बिपिएफ दैदेनगिरि अनजालि दैमारिया बानबुंथिदों। दिनै गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय जगिगपा ओनसोलाव थांनाय खाखोर बिलाइनि कारखानायाव गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ माल्टी मडेल लजिस्टिक पार्कखौ गोदानै बेखेवो। मख'नो गोनांदि मिरु सोरखार आरो रायजो सोरखारा कारखानानि जौगानाय बिथिंनि खामानि मावगासिनो दं। बे गोदान पार्क बेखेवनाय हाबाफारियाव सेन्ट्रेल मिरु हान्थामेला मन्थ्रि नितिन गडकरीआ भिडिअ कनफारेन्सिंनि गेजेरजों बाहागो लायो आरो मिरु रायजोआरि मन्थ्रि रमेश सतेली, मन्थ्रि चन्द्रमोहन पटवारी, मन्थ्रि फणि भूषण चौधुरी मोनजों लोगोसे गोबांसा अफिसारफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। फैबाय थानाय 2021 मायथाइनि आसाम एसेम्बलि बिसायख'थियाव कृषक मुक्ति संग्राम समितिनि गाहाय उखिल गगैआ जोबथेसालिनि सिंनिफ्रायनो बिसायख'थिखौ गेलेगोन। आबादारि दैदेनगिरि अखिल गगैआ जोबथेसालि सिंनिफ्रायनो मोननै बियाबाव बिसायख'थि गेलेगोन। शिबसागर आरो टियक बियाबाव रायजर दलनिफ्राय बिजाथि मोननो हागौ अखिल गगैआ। गलाघाटआव रायजर दलनि मोनसे लिंथुमगिरि कमिटि दानाय हाबाफारियाव बाहागो लाहैनानै रायजर दलनि रायजोआरि लिंथुमगिरि प्रबिन दासआ बे बाथ्राखौ बुंदों। मख'नो गोनांदि कानि हेंथायै सोमावसारनायनि जुनै गोलाव समनिफ्रायनो जोबथेसालियाव थानांनाय आबादारि दैदेनगिरि अखिल गगैआ रायजर दल राजखान्थि हान्जानिफ्राय फैबाय थानाय 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव शिबसागर आरो टियक बे मोननै बियाबाव बिजाथि मोननो हागोन होनना रोखा बुंथिदों रायजर दलनि लिंथुमगिरि प्रबिन दासआ।
अल माइनरिटी स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि लाफिकुल इस्लाम आहमेदखौ बुथारनाय जाथायनि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै दिनै एबिएमसिआ सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। एबिएमसिआ दिनै कक्राझार जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव थानाय चिल्ड्रेन पार्कआव सोमावसारनाय हाबाफारि लायो। बे सोमावसारनायनि गेजेरजों लाफिकुल इस्लाम आहमेदखौ खास्रि बिस्रियै गावथारलांनाय जाथायनि सायाव थार बिजिरनाय आरो दायनिगिरिफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय आसाम सोरखार आरो पुलिस बिफानखौ दाबि खालामदों। कक्राझार जिल्ला एबिएमसिनि बानजायनायाव दिनै फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासे 4 रिंगासिम बे सोमावसारनाय हाबाफारिया जायो। बबेखानि बे सोमावसारनाय हाबाफारियाव मिरु एबिएमसिनि गाहाय नेहाथारि टाइसन हुसेन, कक्राझार जिल्ला आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो आरो आखायाव प्ले कार्ड लानानै लाफिकुल इस्लाम आहमेदखौ बुथारनाय जाथायखौ सिबिआइ नायबिजिर होनांगौ होननानै कक्राझार जिल्ला बेंगिरिनि जोहै आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनो गांसे गोसोखांलाइ दैथायहरो। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बुधबार 21 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, सान्दुं दुंनाय आरो अखा हानायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खोन्थालांनो लानाय जाबाय। कक्राझार जिल्ला। गाबोन कक्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुं दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।